अनजालि दैमारि बिथाङानो जोंनि बर' समाज आरो आइजो माहारिनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादों। जों बिथांखौ खेबसे बयबो आखाइ खबनानै बरायगोन। मानगोनां रायजोफोर गासै 12था सावथुनफोरनि गेजेराव जोंनि शर्ट फिल्म स्क्रिनिंनि बादायलायनाया जादोंमोन। बेनिनो मोनथाम नमिनिस नोंथांमोना नुनो मोनबाय। Now first of all the second runners up. Ma'am will open up the coupon for the second runners up. Any guesses for the second runner-up, ladies and gentlemen? Salmander? Anybody? Any guess? The best short film second runner-up goes to guess खालामदोंना सोरबाफोर second position आव दङ दा जों जिथु मोनथाम short film नुदों बेनि गेजेरावनो second runner-up is Thar Simang produced by Jongsar Bosumotari. Thar Simang, okay. And the next, the champion, the winner of today's best short film goes मुं फारिलाइया जोंनि आखायाव दंखायो। Wow. The best BODO short film. Any guesses? बुंनो हागोन सोरबा नोंसोर माखौ सानदों बेनो जानांगौ। So आं बुंसै होनबा best BODO short film बे बोसोरनि थाखाय I BODO Bima produced by Bipul Musahari. The winner of the best second BODO short film award goes to I BODO Bima. Yes, so जोंहा मोनथाम जों नुदों बेनि भितरावसो मोननैखौ जों मिन्थिखाबाय. So best short film first runner up goes to रुगुं नागिरनानै. Producerनि नाम गैया बेयाव. First runner up रुगुं नागिरनानै. Producerनि नाम गैया. बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आइ बर' बिमा सावथुननि दिहुनगिरि प्रडिउसार बिपुल मुसाहारि बिथांखौ जौसाङाव फैनो गुरैयै खावलायबाय। आखाइ खबनानै हो बयबो। लोगोसेनो थार सिमांनि दिहुनगिरि एबा प्रडिउसार बिथां जोंसार बसुमतारीखौ जौस्राङावहाय फैनो गुरैयै खावलायदों। The best short film will receive check of rupees 50,000. A huge round of applause for the best, which is sponsored by Government of Bodoland Territorial Region. Second BODO Short Film Award sponsored by the Government of Bodoland Territorial Region. And the first runners-up and the second runners-up will receive certificate along with trophy. Can we have the award? And the best short film award carries check of rupees 50,000 along with certificate and a memento. Will hand over by our Srimati Anjali Demari to producer Bipul Mushahari for I BODO Bima. बे समाव मानगोनां जोंनि श्रीमती अनजालि दैमारि बिथाङाहाय बान्थाखौहाय गथायदों। मानगोनां दिहुनगिरि एबा जोंनि प्रडिउसार बिथां बिपुल मुसाहारि बिथांनो बयखौबो आखाइ खबनानै होनो गुरैयै खावलायदों। मानगोनां बिपुल मुसाहारि बिथांनिसिम मोनसे खावलायनाय
नोंथांनि एकाउन्ट डिटेल्सखौ जोंनि भिसानि GS अर्थात प्रेसिडेन्टनि आखायाव साबमिट खालाम प्लिज प्रोवाइड योर एसए डिटेल्स टु द GS और प्रेसिडेन्ट ऑफ भिसा फॉर क्रेडिटिंग रुपीस ऑफ 50,000 Best Short Film First Runner-up रुगुं नागिरनानै मानगोनां जोंनि दिहुनगिरि एबा प्रडिउसार बिथांखौहाय जौस्राङावहाय नुजाथिफैनो गुरै खावलायदों रुगुं नागिरनानै बिथांनि दिहुनगिरिनि मुंखौ सोमावसार बसुमतारी सोमावसार बसुमतारी बिथांखौहाय खावलायबाय बे बान्थाखौनो गथायगोन मानगोनां श्रीमती अनजालि दैमारि बिथां Best Short Film First Runner-up रुगुं नागिरनानै Put your hands together for the Best Short Film First Runner-up रुगुं नागिरनानै Sponsored by the Government of Bodoland Territorial Region. Ladies and gentlemen, and we have the Best Short Film Second Runner-up Thar Sima, Producer Zangsar Busumutari. मानगोनां श्री जोंसार बसुमतारीखौहाय बान्थाखौ नाजावनो थाखाय जौस्राङाव बिथाङा जोंनि गेजेराव दंफैखायो बिथांखौनो बरायगोन मानगोनां श्रीमती अनजालि दैमारि बिथां Please huge round of applause ladies and gentlemen for Zangsar जोंनि हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय बिथां श्रीमती अनजालि दैमारिनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थैंक यू सो मच मानगोनां श्रीमती अनजालि दैमारि बिथांनिसिम जों बयबो खेबसे आखाइ खबनानै बिथांखौ साबायखर बावगोन बिथाङानो जोंनि समाज आरो आइजो माहारिनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादों an inspiration and an example of woman empowerment for all जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव बिथांखौहाय दान्दिसे सम मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों